लोगोफोर, नोंसोर मिथिखागौ जानांगौदि 1987 मायथाइनि 12 जुन खालारखालि माने दिनैनि बे गोथार दिनाव बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बिथां गेदेमा सुजित नार्जारि बिथांनि थैनाय सानखौ बर' हारिया मुंख्लं सान महरै फालियो। बेनिखायनो उदांस्रि दावहारु बिथांमोननि गोसोखांथियाव आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे खन्थाइ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ गोसो होनानै नायगोन। मुंख्लं जोहोलावफोर। अनसुलि बिमानि दुंब्रुद बिखायाव जोनोम लानानै नोंसोर जोहोलावफोर, बर' बिमानि हांख्रायनायाव बावलांबाय नोंसोर गावनि आगोमा जिउखौ। बेसेदि हाग्रामा अरनबारि सुथुरनि आन्दोआव थाखोमा थाखोमा सोलेरनि गोग्गो थैखौ दै खालामना हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै बर' हारिखौ मुलुगाव मोनसे गेरेमसा हारि महरै दानो थाखाय जुजिदोंमोन नोंसोर मुंख्लं जोहोलावफोर खौसेथिनि गोहोखौ लानानै। बिखा फोरदान फोरदान बारसोमदोंमोन हारिनि उदांस्रि दावहायाव, जानानै थालांबाय दिनै आद्रा सोरबा अनजालिनि सिमां, जानानै थालांबाय दिनै आद्रा सोरबा अनसुलि बिमानि अननाया नों फिसानि थाखाय। नाथाय जोहोलावफोर, सोरबा सुथुरनि फाव फान्दायनायाव, हिंसा खुरिया उदखारिनि गुलियाव बर' हारिनि उदांस्रिनि नुनाय सिमांखौ सा ससेयावनो नागारनानै बोलि होनांबाय नोंसोर जोहोलावफोर गावनि आगोमा जिउखौ। बावगारनाय नङा नोंसोरखौ सिबिनो गोसोखांनो जोहोलावफोर, बावगोन अरायबो बिबार नों जोहोलावनि आथिं गुदियाव। एसेनोसै लोगोफोर। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि, बर' राव अरायबो गेवलांथों।